गहपुर हालामनि सिङाव थानाय आलुफारा गामि पन्चायतनि 2 नं दैमुगुरि गामिनि गाला बसुमतारिया आथिं आखाइ थासेयावबो जानांदों आथिं फारसेया नोरजिया जानायलाय जानांदों हालाय हाफाय। 8 बोसोर सिगां दैखराव गोग्लैनानै आथिं फारसेया नोरजिया जानायलाय बिथाङा गोबां जेंना जानानै फैदों। 8 बोसोर जालांबाय गाला बसुमतारिनि आथिं थोंसेया नोरजिया जाना थानाया, नाथाय दिनैसिम सोरखारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै। बेखौ खबर मोननानै गहपुर बर' खौरांगिरि मोनसे दोलोआ खबर लाहैयो। दायो बिथाङा सोरखारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनिलाय आरो फिसा थाब्लाबो आखायाव रां गैयिलाय बिथांखौ फाहामसालियाव लांनो हायाखै। बिथांनि जिउ जारिमिनखौ गोबां मिथिसिननो एबा अनसुंथाइ हरनो गोसोब्ला हेल्पलाइन नम्बर 8011281081 जानबुं नंनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन। बिथाङा आथिं फारसे नोरजियाब्लाबो बिथाङा जिरायनानै थायाखै, हानायखिनिखौ सान्द्रि संग्राय हेबनानै जिउ खुङो। बिथाङा बुंनाय बादिब्ला जुहुद्रोदनानै हाथाय बाजाराव थाङो होनना फोरमायदों। बेखायनो दानि बिटिसि सरकार आरो आसाम गभर्नमेन्टखौ अनसुंथाइ हरनो आरो रायजो राजाखौ मदद हरनो थाखाय खावलायदों। आठ बोसोर जाबाय नालाय दा बेनो बायाखैबो जेबो जायाखै मथथे बै दैखराव दै खावनायाव मा बुस्थु नाखारखो आंखौ बिनिफ्राय बैसिम नाखारहरदों। फिसालाबो गाबबाय आंबो गाबबाय आं बिरनायसो मोनदों। ओं बे गोलैबाय गांलाब खिन्थु नारनाया मोदाया नारथारदों। नैबेल' एसे गाज्रि बे मोजां। डक्टरनाव लांदोंमोन, रावबो बिजिबो होआ मुलिबो होआ। बुरिबो हरा माबा ओरैबायदिसो होलाबायो मुलि गोथां। बायनाया बायाखै, नैबे गावलाबदों। बेसो गावलाबना दं। नैबेलाय गावलाबनाया। एसेबो गसंनो हाया थाबायब्ला। एखे थाबाया गसंनो हाबावा जुहु थाङो। मानोना बाजौ हैयो जुहुनानै एखनबा सेमटराव गुना सुना लायो आं। जोंहा न'खरा बेनो। माने बिसोर थांनो जाहैबाय थानो आंलाय जमा दंसै बिफा फिसा। आं बेयाव हेब्लि हेबला दांसु दांखाराब ओजों मानसि मोजां हाबगोन गाज्रि जाबोगोन दाखोर दाला जायो। सामफ्रामबो मावलु मावला ओंखायनो बेयाव लुहोफैबाय दां फिसालाखौ। आंहा ओरै आलु खिथिबो नायनांगौ, लाफा खिथि नायनांगौ, सोब खिथि खालामो नालाय फिसालाया मुला मुलि आं बेखौ नायनांगौ जायो। सरखारनिफ्राय माबाफोर जेबो अनसुंथाइ मोनाखै नामा? जेबो गैया। मा खावलायगोन सरखारखौ? खोनाया। सरखारखौ जेनेबा मा बुंहरनो सानदों, जेनेबा नोंनिफ्राय नोंनो मा नोंनि गोसोनि खोथाखौ बुंनांगौ आरो दा मोनसे खोथायाथ' नों थाबायनो हाया नालाय। अन्थाइ मोनोबा हामलायबायनांगौ खोमा हासपातालफ्राव एसे। थाबायनो हाथारा आरो? हाथारा ओरैयावबो थाबाय थाबाबो दाय ओरैबाबो दाय जेरैबो दाय। दायो नोंथाङा ओरैनो सरखारनिफ्राय मा अनसुंथाइ मोननो लुबैदों? बेफोरबायदि हामबायबायो खोमा, फैसा थाइसे थाइनैफोर मोनगोन ना मोना, मोनगोन बायदिबा आं बेखौनो आसा खालामो।